नमस्कार बिफा गोबावनि उनाव नोंसिनि ओनसोलाव फैनानै मोजां मोनफैदों आं क'क्राझारनिफ्राय बेरायनो फैदोंमोन आदाया मा नाम मोनलाय आंनि नामा जिनय कुमार ब्रह्म बे ब्रह्म बे गामिनि बे पलासगुरि गामिनिखा गोरागाहाय गावबुरा आगोलाव एसे एनै सेंसन खोनादोंमोन बिपिएफनि आमोलाव दा बिपिएफनि आमोलाव जोङो सेंसन खोनानायखौ जाजोब्बाय होनना मिथिगौ दा ससे मावदोंमोन एखे पलासगुरि बिसिडिसि टु साबरग्राम ब्रिजसिममोन आरोखि बे ब्रिजसिमखौ जादों होनना सेंसन खोनादोंमोन दा बे जायाखिसै ओरैनो बे लामाया जागायनाया अबेयाव जागायो जोंना जागायनाया जाहैबाय पलासगुरि बिसिडिसिनिफ्रायनो जागायो पलासगुरि बे बिसिडिसि अफिसनिफ्राय जागायो ओमफ्राय अबेसिम थाङो बेयो एखे साबरग्राम डाइरेक्ट सिंजुजुरा टु साबरग्राम थांबाय आरो साबरग्रामसिम थांजायो ओमफ्राय सिगाङाव होमबा अबस्थाया एकदम गाज्रिमोन बे समाव माने अबस्था गाज्रि माने थाबायनोनो जुलुममोन गारलिन गुरलिन आरो दैबाना एरिया दैबानाबो जायो नैबेखौ बानायनाया माला बानाया 22 स्टेजनि सेंसन दा जोंहा नैबे इउपिपिएल आमोलनि माबायाव 22 स्टेजआव दा गिलुफालु हा खोनानै दा सिसि ब्लक बानायनो हादों आरोखि दा बेवहाय आङो खुब गोजोननाय थादों दिनैसिम जोङो थांलाय फैलाय बिराद सुबिदा जाबाय आरो जों खोनाबावदों ब्रिजआ जाबावसै बे ब्रिजआ जायोबाथ' जोंहा बिराद सुबिदासिन जाबाय बेलगुरि सिनजुरि जरा उब्रि जरा बिसथिंफुर गराइमारि बेनिफ्राय जोङो थांलाय फैलाय बिराद सुबिदा जासिगोन आरोखि दा आङो गोजोननाय थादों दासिम आं बिराद सुबिदा मोनहरबाय थांलाय फैलाय सुबिदा जाबाय ओरैनो मा दै बे दा बियो थिपखाय दै नायनो नामा एसे थिपखायनिफ्राय फैनाय आरो बे दैया बियो थांबाय बे माबायाव संकस दैयाव गोलैहैबाय आरो बे संकसआव गोलैहैयो संकस दैयाव गोलैहैबाय बे समाव जोङो थसे दालांजों थाबायनो गोनां जादोंमोन दालांथ' जा गाज्रि अबस्था जाबाय दाथ' नै दा बिराद सुबिदा आरो बियो ओरैनो ओमफ्राय बै गामियाव थांनायनि आलादा लामा गैया बे दोंसे लामायानो बेजोंनोखा बे दोंसेयानो लामाखा होमबा साखा खब्रै गारियाथ' लांजाखाया बेजों एखे सोलिथारा दा ओमफ्राय बिसोर दस्राजोंलाय जगाजग गैया थिपखायनिफ्राय ओरैहाय थांजायो बेबो हनै लामा गाज्रिमोन दा बेबो बे 22 स्टेजआवनो जोंहा इउपिपिएलनि आमोलावनो जाबाय आरो जाबाय दा ब्रिज दं बेहाबो एसे बे ब्रिजखौबो जाबाय होनना खोनादों खुब गोजोननाय थादों जोंहा बे गोदान गभमेन्टनि थाखाय जोंहा प्रमद बर' सारखौबो साबायखर बावनांगोन साबायखर थादों आरो मोजाङै जाफुंथों आं बेखौ आसा थाबाय आरोखि दा बे ब्रिजआ जाहाथे जाफुंथारो बेखौ जों खुब आसा थाबाय आरोखि ओरैनोथ' थिपखाय बा नैबे परबतजरा ओनसोल हिसाबै गुबुन बे लामाफ्रा दासिमबो अबस्थाया जा गाज्रि दङ जों ओरै थांदोंमोन नोंसिनिथिं मोजां नुफैबाय आरो नैबे दालाङाबो जाबावबा बहुद मोजां जासिगोन दा बेखिनि समाव निस्सय रायजोफ्राबो बयबो मोजां मोनदों गोजोननाय थागोन मोजां मोनदों बेनि अनगायै आरो माबाफोर समस्या दं नोंसिना ओनसोलफ्राव समस्या जोंहा बहुद दङ जोंहा ओरैहाय डाइरेक्ट सिंजों थांनायाबो बेफोरबो जानांगौ बेफोरबो जायोबा एसे सर्टकाटसिन जासिनबावो आरो दा जोङो ओरै बेलगुरिजों थांनांगौ जायो बे एसे लामाया सिंजोआ एकदम एखे माबा साबरग्रामसिम आरोखि बे थांनाय लामाया मोजां जायोबा जागौमोन आरोखि सिसि ब्लक बा बे टकिंफोर जायोब्ला बेसे गोलावसो दं बेथिंबा बियो 4 मिटारसो 5 मिटारसो दा नैबे मा बिसिडिसिआव गोलैयो बेयो बिसिडिसि माबा पलासगुरि बिसिडिसि माबा परबतजरा बिटिसि समस्थिनि आन्दारावनो गोलैबाय एमएलए हिसाबै मा गोलैखो नैबेयो एमएलए हिसाबै जोंहा पश्चिम बिलासपुरामोन दा गोदानाव बावखुंग्रियाव गोलैहैलायबाय बावखुंग्रि समस्थियाव गोलैबाय होमबा एबाराव फार्स्ट टाइम माबायाव क'क्राझार लकसभायाव भट होनो मोनसिगोन अके सिगाङावथ' नोंसोर धुबुरि लकसभायावसो होबाय थायोमोन दा क'क्राझाराव थांसिगोन निस्सय मोजां मोनदों ट्राइबेल लकसभायाव भट होनो मोनसिगोन होननानै ना एखे डिस्ट्रिक्ट जाहैसै थेंक इउ दे गोजोननाय थाबाय